खुलुमबाय लोगोफोर। दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो गावनो सुजुनाय फिन दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुङानो जादों फोथाय खेबस'। फैदो दानिया जों बिदिब्ला आबुं खन्थाइखौ खोनासंदो। गाब गोनां संसार मादि गाब गायो सयंनि दहाय लाना। गाब गोनां संसार मादि गाब गायो सयंनि दहाय लाना। जायहा फोथायथि दं बिहानो फोथाय खेबस' दं। जायहा फोथायथि दं बिहानो फोथाय खेबस' दं। अब्ला सोरखौथो फोथायनानै गावनि सानो। अब्ला सोरखौथो फोथायनानै गावनि सानो। दिनै फोथाय खेबस'। दिनै फोथाय खेबस'। फोथाय खेबस'आनो जोंनि सोमोन्दैखौ सिफायदों। फोथाय खेबस'आनो जोंखौ गावबागाव खालामदों। नंखायनि गोदै मिनिस्लुनाय लानानै। फोथाय खेबस'आनो जोंनि सोमोन्दैखौ सिफायदों। फोथाय खेबस'आनो जोंखौ गावबागाव खालामदों। नंखायनि गोदै मिनिस्लुनानै। मुखुबथिनि बुब्लियावबो फोथाय खेबस'आनो जोंखौ फोथैदों। मुखुबथिनि बुब्लियावबो फोथाय खेबस'आनो जोंखौ फोथैदों। सोंखारि जानानैबो फिन खनसेबाव फोथाय खेबस' जायोब्ला। सोंखारि जानानैबो फिन खनसे फोथाय खेबस' जाबावोब्ला दिनै दाङा बाजि सोमजिनायनि अनगायै जेबो जानाय नङा। अब्लाथ' गावस्रालायनाया रोखा जागोन। जों बयबो गावस्रालायोब्ला सोदोमस्रिया गोमालांगोन। जों बयबो गावस्रालायोबा सोदोमस्रिया गोमालांगोन। जों गोमालाङोब्ला मानोथो नांबावगौ सोदोमस्रिनि सुबुंथि। अब्ला जोंनि गेजेराव फोथाय खेबस'आनो सैथोथि। अब्लालाय जोंनि गेजेराव फोथाय खेबस'आनो सैथोथि। गाब गोनां संसाराव मादि गाब गायो सयंनि दहाय लाना। जायहा फोथायथि दं बिहानो फोथाय खेबस' दं। अब्ला सोरखौथो फोथायनो गावनि सानना। अब्लालाय सोरखौथो फोथायनो गावनि सानना। अब्ला जोंनि गेजेराव फोथाय खेबस'आनो सैथोथि। गोजोन्थों लोगोफोर। खन्थाइया एसेनोसै। नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनो हागोन आरो कमेन्टनि गेजेरजों जायखिजाया बिथिङावनो फोरमायहरनो हागोन। गोजोन्थों।